Oh, Bodo. Rabu ya nama dah bu, Fido. Hello. Hello. Oh, mana? Oh, boleh ni. Biar milih terus. Hello, Rabu ya nama. Ang yung range na ba? Ni Rabu ya nama. Macam. Hello guys, hello. Hello, nani sound check on this. Hello test. Hello, was kasih. Oh, notification bigay madasan na. Live is on. Chat na ba na no? Chat na dahil. Ini magugung top chat daw nito kay ba? Manon hati. Fido. Hello. Message sudah dos, Fido. Raw gana ora. Mr. Geran Hodeng, hello bro, apa kabar? Mazang. Mozang Hodeng bi. Tadi wae dong makasih mozang gaji jebra dah olah. Kali mozang dong nama mas Prak. No dong atsa, no dong. Makalam dong oleh. Zaman YouTube pun jatuh aku yang WhatsApp. Mau ada nama YouTube dan nama. Hello, raw gana ora. Time kuno mana YouTube online janet. Oh, ini sih. Udah begitu lah nama video. Message itu Mr. Geran aja ke. Mana dah balik. Oh no, mata air bro. Begini mau jangan dong siapa? Gue sun dah kasi ini punya apa yang live oh. Saya gue baca pengen live apa ya ada video upload kalamnya. Ini sih di proses time kena hasil kemana YouTube. Acha, tim macam.
मा ओंख्रि जाखो यार ब्र' जोंना माबासो दालि ना बाथोन नोंस्रालाय? ए मोजां दे जोंना अनलासोमोनलै ए अनलाजों मा बेदर गैया नामा? गैया अ आदसा अनलाल' जेबो गैया भाजा फुजा जेबो गैया आरो Hello friends, welcome to my live stream. जायाखैलै आं Halo, godaan bosan रायलायनोसै फैदो ज'नो. मानसिफ्रा अनलाइन गैयानामाब्रा? मानसिया जाहांबाय हाबजोब्बाय मानसियानो मानसिया सोमजोबबावबाय नै हाथ की बाल दिख रहा है भोसड़ी के. गोसो दङब्ला बुंना लाखादा. लाइक हरदो दे मिस्टार गोरान लाइक फैयाखै नोंनिया लाइक होदो दे लाइक होबाय ब्र' आदसा थेंक इउ तो देखना तो इसको मत देख, ठीक है. Hello friends, hello. Dose रायलायनोसै फैदो लाइभआव. फैद' मा जाजोबखो मानसिफ्रालाय Welcome back my another vlog. खानाय सिनजानानै बोरैबा सिनबाय नै खानायखौनो ऐसा क्यों दिख रहा है भोसड़ी के? टुम.
Kamu bisa surakin nama dapat. Misalkan, tanung fregas naman. पढ़ाई के बारे में मत बोलो सोच रही थी Bisa kelas mereka. Nah, metrik pas sampai. Nah, PO, BA, degree, apa itu? इसका चल नहीं आ रहा है Olive. Hello, Olive bro. Mau kabar? Tama ka was nu eh. इसको क्लोज करते हैं ठीक है इसका कमेंट नहीं आ रहा है Terus YouTube live satu lagi dengan time pass. और डिमोटिव मतलब इसको रेंज मार दे ठीक है रेंज कर दे इसको Horfin kepse o roze Makal dong Olive bro. Atau kadang kan kadang link paling link oleh. Baiklah. Ada yang live ya dong. इधर है Dede. अभी ऑन किया बे Dong Kamu nama pon Olive bro. naik gas Adi. komando na komando kam sana iधर Besok saya mana? ट्री कोई देख रहा है मेरे को रेंज मतलब Like dong. रेंज दी डायरेक्ट Mister Kuran dong Olive bau dong na. Wah, ini jaga no dong. Mister Kuran. Olive bro. Mari dong.
Addictive. कार्डजों पेन कार्डजों नोंनाव दं आधार कार्डजों पेन कार्डजों नोंनाव दं नामा होनदों आधार कार्डजों पेन कार्डजों नोंनि आखायाव दं नामा दा पेन कार्डजों आधार कार्डजों लिंक खालामनोबा फल' खालामबानो जाबाय औ दे हरनांगोन चैनल में थंग बे चैनल पे नहीं जा रहा है मा खबरब्रा हरि ब्रो मा खालामदों आधार कार्डनि नाम्बारा बुंलाय आंनो हरि ब्रो थांबाय नामा नुदों पेन कार्डना मिस्टार गोराना बे नाम्बारानो जिअवाइ जिअवाइ एपि हेलो B21 98 आधार कार्ड नाम्बारानो हरि थांबाय नामा 40298 थांबाय थांबाय दं हरि ब्रो जोंना लिंक खालामखानाय बिमाखौ हेलो हेल' औ दंखायो नोंना मिस्टार गोराना माबा हरदों इम'जि पान कार्ड नाम्बारा बुङो M9 आधार कार्ड इस पे 0 दिखा रहा है आधार कार्ड कुछ बोलो भी यार aku udah main game video ya game minus nama 52 जी mana like lah Mister Geran lah boring moonbai nama Mister Geran Oriba menodong dalam mak kamu snow bro nada sesku college ni berapa yang aku gila boy ini aku naik pan karena dengan last tahun और इवनिंग को सब्सक्राइब करना Sunday ना sih, oh Sunday ko lang bawa siya. और इवनिंग 16 सब्सक्राइबर दं और सब्सक्राइब करना Subscribe ko lang naman sa Ori ko. Mr. Gran. Ori bago Mr. Gran na subscribe ko naman sa last tahun na, ejeng istung lagi ya. और इवनिंग 17 जाबाय Ini misal
आंबो साबसक्राइब नोंनिया खालामनोसै बे लास्टाव चेनेलजों 7 4 दं बेयो आं गरिबनिखौ लिंहरनायखौ नाय लिंहरनायाव नाय your fan is already जानो जानो नोंथाङा दाहाय लाइभ already कमप्लिट in the जाबासो आं call खालामनोसै बे मोनसेजों last one down मा ओंख्रि जाखोमोन गरिब गैया रिजि रिजि हाथाइजोंनो आंनि फारसे मिस्टार गोराना अरिबखौ नुदों हेल' अरिब रिप्लाय हरबानो जाबाय मिस्टार गोराननो निनो समायना महर कमेंट नहीं आ रही क्या अभी लंच लगे क्या नहीं सोर दं कमेन्ट खालामलायदो फ्रेन्ड्स नुदों मिस्टार गोराना सोर नुदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय माथो हामथारबाय यार नों हाहा हामबाय गैला नै कय खेबसो जाबाय बाबाय आं आदसा बावबायसो बोरिं मोनथारबाय नामा अरिबो नुदों माबाया मिस्टार गोराना परिखा जोब्बाय नामा अरिबो नुदों मिस्टार गोराना रावबो गैथारा माथो लाइभआवनोलाय
बडिया गैथारला नै रिजि रिजि हाथाइजोंनो आंनि फारसे बेंटल गेटनि टु स्टुपिड ब्रादार्स
मिस्टार गोरान टु स्टुपिड ब्रादार्सजों लोगो जानबा जाहैदो। दाबो दङ बे अनलाइनावनो खोमा ना थांखो ना माखोथाय। लाइक खालामो टु स्टुपिड ब्रादार्स लाइक खालामाखै। हेल' टु स्टुपिड ब्रादार्स नुदों मिस्टार गोरान ब्रादार्स टु स्टुपिड ब्रादार्स सानै सोर मा जुरुआ ना हामसाकोल्स जायो नोंसोरलाय टु स्टुपिड ब्रादार्स थालायलायनानै माबायदि स्टुपिड ब्लक खालामनो नागिरो नोंसोरलाय। ब्र आंबो मा होनखो बे मा बुङो रानो बेबायदिसो बावखुंग्रि हाजोआव थाङा नामा टु स्टुपिड ब्रादार्स एबार थांगोन आंबो सोर थाङा लोगो जानो हागोन। मिस्टार गोरान मा नों थांगोन ना मागोन बावखुंग्रि हाजोआव आंजों नोंथ' थांफानो होनदोंमोन दाख्लै आंनो फनखौल' हरनानै। थांनायनो सानदों ब्र मा बुङो अ आदसा बेबायदिसो थांमारगोन आरो आंजों ओमफ्राय नोंखौलाय अहाय लोगो हमनांगोन जेब्ला बैसो बावखुंग्रियाव थांनोबा बावथारला नै बैसागुआ जोबखासिगोनानो। चापागुरि आदसा चापागुरियाव लोगो हमनांगौ नोंखौ जागोन दे चापागुरियाव लोगो हमगोन कल खालामबानो जाबाय आं मेसेज हरगोन नोंनो। सोर अनलाइन दं मेसेज हरबानो जाबाय। बावखुंग्रि हाजोआव मा लिरदों बे बावखुंग्रि हाजोआव थांफानो लोगो हमला नो सै साइना मा बुंनो ब्रमोन मा लिरदों बे बावखुंग्रियाव थाङोबा लोगो हमलायनोसै ना मा बुंबावदोंमोन। औ लोगो हमजागोन। आं फारसेथिं मेसेज नायदों आरो फारसेथिं ओरै लाइभआव जागासिनो सासे लोगोआनो इन्सट्राकसन आरो मा लिरदों आं ओरै लाइभ जाबा ओरै फारसेथिं लाइभआव कमेन्ट हरनायखौ नायस्लाबनोबो हायाबो जानो हागौ बिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय। औ दे मोजाङानो दे मोजां।
बरिं मोनबाय आं ब्र'। आदसा बरिंसो मोनबावबाय नोङो मानि थाखाय बरिं मोनखो नोङो? टु स्टुपिड ब्रादार्स मा इम'जि हरदों बेलाय गिथाव बाथावलाय? लाइफआवनो मानसिफ्रा गैया मानसिफोर थाङोबा मोजां जागौमोन। मानसिफोर थाङोबा मोजां जागौमोन आरोना। बिदिनो लोगो लाहरनोसै सोर सोर थाङो आंनि लोगोफोर माखासे थांनो होनदों। साथाम साब्रैसो लोगो नांनानै ज' थांसै। अरिब होननाय दं। सोर सोर जाखोरा माखौ सोर सोर जाखो होनहरखो अरिब ब्र'? मा नोंबो थांफानो नामा? थांफायोबा जोंनाव फैनो हागोन। ज' थांनो हागोन। हाजो गाखोनो लुबैदोंबा। अबाव थांगोन अबाव थांनो? आदसा बैसागु समाव दालाय बैसागु फांसन जाया होमबा थिग बेबायदिनो क'क्राझाराव मोनसे बावखुंग्रि हाजो दं बेयाव हाजो गाखोहैयो आरो मानसिफ्रा। बिदिनो पार्टिसिपेन्स लाहैयो सोरबा गेलेनाय सोरबा मोसानाय मानाय। बेबायदि माबा खालामहैयो आरो बिसोर गाखोहैयो जोंबो गाखोहैनो नागिरदों एबाराव। थाङोबा फैनो हागोन। मिथिगौ आदसा मिथिगौ मा नोंबो थांगोन नामा एबाराव? मालासै बिदिनो 14 एप्रिल जायो। संक्रान्ति। 14, 15, 16 जायो आरो सानथाम हाबाफारिया। बिदिनो मानसिफ्रा फार्स्टआव गाखोहैयो ओमफ्राय सेकेण्डआवबो गाखोहैयो लास्टआवबो गाखोहैयो। आं बैसागुआव थांगोन बङाइ। आदसा बङाइआव फैगोन ना बैसागुआव दे मोजां। बैसागुनि खय थारिख सानसे सिगां सानबेसे सिगां फैगोन नोङो बैसागुनि? अरिब ब्र'। मिस्टार गोरान बरिं मोनबाय नामा? बावखुंग्रि हाजो गाखोनो मा बरिं मोनबाय नामा माबायालाय मिस्टार गोरानालाय? मानसिफ्रा गाखोनो थाङो ओमफ्राय नोंहा बरिंसो मोनबावो नामा मिस्टार गोराना? मालाय अरिब ब्र'आ नै आंजों थांफानो नागिरदों। गुवाहाटिनिफ्राय फैगोन नो अरिब ब्र'आ। मा मिस्टार गोराना मा गाखोनो गोसो दंना गैया बावखुंग्रि हाजोआवलाय? मेंजोबनो हागौ बे देनजार गोजौ बावखुंग्रि हाजोआ। थांनाय बोसोरावथ' आंथ' खावसेखौनो गाखोनो हायाखै बारा गोजौखौनो गाखोनो हास्लाबाखै थिखिनियावनो थांनो हाजोबाखै। एबाराव ट्राइ खालामसै थिखिनियाव थांनो। एबार ब्लगबो खालामनोसै बावखुंग्रि हाजोआव।
Ini. Halo, halo, Roro, gila nama. Ayo, ayo. Bicara ini mazanya. Universal थांसै थ' बा Mazanya. जायखिजाया सोलाबो फैदो सोलाबाबो माथो बेनि गोसोसै आरो बे ओमफ्राय जोंना फंबाय देबजित बुआबो थांगोन एबाराव थांनाय बोसोराव आंजों थांफादोंमोन एबारबो थांगोन बेयो मेट्रिक परिखाया एबार जोबसिगोन एप्रिलनि दाथ' मा मार्चनि 30आव जाबावगोन मोनसे ओमफ्राय एप्रिल फुलावसो बिसिना परिखा जाफैबावगोन नामा मेट्रिक ना एप्रिल फुल गासैबो एप्रिल फुल खालामजोबनांगौ नामा एबार मेट्रिक परिखानिखौ ओरैनोथ' भाइरेल जानानै दंखायो माखासे कुइसन पेपारफ्रा लिक जानानै आरो ओरै एप्रिल फुलावसो जोबनो लाबावदों माबाया मेट्रिकनि परिखाया मेट्रिक का रिजल्ट अप्रैल फुल हो गया मेट्रिक एग्जाम Hello everyone. Ang boring मोनबायलै आं दिनै लाइफ da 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 da. बैसागु 2023 आगुइ सनाय दाउ खौवौआ गाबफैबाय आइचा आचा आचा गामि नुहुरनायनि सोमजोरै आंनि मबाइल फिसाया बोरो MS Bro Bodo New Bodo WhatsApp status बिबार बादि माहि अच्छा बैसागु बोथोरनि दिमाकुसिनि साहा बिलाइ सोरहानि गावदां अख्रांफोर बायदि मेसेज हरदो सोर सोर अनलाइन दङ
कितना टाइम हुआ 3:40 oh my When you and a team are pitching a new product, Grammarly's tone suggestions can offer a more personable approach to win over a big client. Fancy. Mamai Mamai माने मा आं बुजियासै Mamai Mamai माने मा बुस्थु Oh, mamai. Roro. Mamai singarni mama Mamai ro. Sa mamai singar जेबो गैला आच्छा लासैब्लाबो बोरैबामोन नामा बेना मामायना दे खनसिनबावबाय नै खनसे नामा खनसे आगारबाय जाले गिबे मारै खननोब्रा आंबो बारा खनबांनो रोङाब्रा मारै खननो दे जेबो गैला आच्छा मामाय मामाय Every Trip Studios मा दंबावनाय I sleep in the आं fair खननो रोङालै बारा इंलिसखौ खनरा नों इंलिस रोंखायोना Enter one to be anyway Rest of the happiness that left behind. Now how will it be realized? आं बारा खननो रोङालै आं बारा खननायनि एक्सपिरियेन्स गैया देखो
गेम गेलेजायो गेलेबा गेम मा सोंहरलाय कपि खालाम मा गेम गेलेनो मबाइल लेजेन्ड बा गेलेजायो आं गेमाव अनलाइन थागोन होनबा चेस गेलेया आंना चेसनि अनलाइन गैया न'आनो गोमजोगोन बेखौ खनांगौबा एमएलबो जायो औ जायो एमएल मा एमएल गेलेनोबा अके होनबाथ' आं लाइभखौ डिसकानेक्ट खालामनानै नेक्स्ट टाइमाव नैबेयाव फैफिनबावगोन आरो लाइभ जोंनि अनलाइन जागोन आरो आङो मा बुङो नेक्स्ट लाइभ फैफिनबासो गेमनि लाइभ माबानोसै अफलाइन जानोसै आङो बिजिएमआइ सो गेलेयो नोङो आं बिजिएमआइ गेलेनानै सासे ओरैबा माबा गेलेनो नागिरदों एमएल गेलेनो नागिरदों आरो सासे बिजिएमआइ बेनो जाबायना होमबा आं डिसकानेक्ट जानोसै ओमफ्राय एमएलआव आं नोंखौ लेंहरगासिनो दं दे माजों लिंहरगोन